Hello guys, welcome to back my YouTube channel. जों दा हाथायाव थांनो नागिरदों नायबाय थादों ना मा होनो लोगोफोर बैनो आगैया मोनै बेनो साइकेलजों ओमफ्राय दा आं थांबाय दङ खाथियावनो आरोना जोंनि हाथाया ओमफ्राय जों दा मोनसे जायगायाव थांगोन बिनि थाखायनो दा आगैया सेन्देला जं जं जाना जोङो सेन्देल बायनो थांनायदो आरोना ओमफ्राय जोङो बेयाव थांगोन थांनानै नोंथांमोनखौ खोन्थिलांबाय थागोन आरोना मा होनो जों दा थांगासिनो नै बिजों खाथियावनो आरोना मोनसिगोन आरोना बाङालि दंबावो बैजा हाथानि मानसि फैगासिनो बैनो हाथाया मोनसे बुरजा जादों साइकेलजों थांबाय दङ जोङो साइकेलजों बिङाव दोनबाय नायलांबाय थादों आरोना जोंनि हाथाया बिनो फिसा जायो आरो थेवबो सब बुस्थुखौनो मोनो आरोना जों दा सेन्देल नायनोसै ग्रुप सोनाय गैला सेन्देला जों दा न'आव फैबाय फैनानै दा थांनो जासिगोन जासिलै ओरैनो फैगारनाय जाबाय जेबोआनो गैया जेबोआनो मोजां फैयाखै सेन्देलफोरानो फैदों मोजां फैदों ओमफ्राय आगैया फसायनाय मोनासै बैनो जोंनि न' आरोना दा थांनो ओंखारबाय गुमैलानियाव नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिदि नाय लोगोफोर बेरायनो मार साफा नुदों आरोना हाय हाय आया नोंखौ मार साफा नुखादों आरो ग्रिन गथ'फोरा मायाव थांनो सोंबाय आरो बगोनोनो हायाखै बिब'खौ मान बल्दार बेसेबांबो बल्दार नङा दे आंना नायलांबाय थादो आरो ना मा होनो लोगोफोर मा एसे समायना बार खोलो खोलो बार बारबाय थादों लोगोफोर जों थांगासिनो मोनसिगोन आरोना बारा गोबाव गैला आगैया सालायगासिनो खाथिसै आरो बै नुहुरबायानो जों माने नोंसोरबो नायदो जोंहा बाजैलानि दखान होनायो जों मोनफैबायानो दासो फैनो माबायदि नुदोंना गोदानै दखान खुलिदों आरोना मा होनो बेखौ बिउटि पार्लार खुलिदों आरोना बेखौनो जोङो बुंनाया लिंहरनायखाय जों फैबाय आरो ओरैनो बेरायथाव फैबाय आरो बेयावनो खाथियावनो दं आरोना बैजों बैयो दखाना ओमफ्राय जों दा दसेयाव जना दं आरो जागासिनो जोङो दा जोंबो दा खानाय मोजां फैदों ओमफ्राय नेबाय दङ आरो गासैनाबो मोजाङानो ओमफ्राय जों मबिटाबो बिदिनो गासैबो गासिनो बिजा बाजिया संगासिनो बैलार बेदर संगासिनो बाजिया मार गोथाव जाखागोन दिनै दालि
ओंखाम जों दा ओंखाम जानोसै ओंखाम जानो जिरायबाय बिसोरो नै गोथावथार खेबजां दे जादो गाथेन नै बेदरा हो जिखि दे जादे बेजों आंबो जानोसै दा दोनथ'नोसै आरोना जों जाग्रोनोसै जाग्रोनानै दसे उनाव बाय बाय खालामनोसै जों दा फैबाय दा न'आव थांगासिनो आरोना जाखां लोंखां फैबाय दे बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाहैबाय अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो ना मा होनो सोरखौ सानबाय दोङोबा हयनायनो बुंदो लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट गासिबो खालामजोबना हो दे बिदिब्ला बाय